इस तरह से खींचना ये भागने की कोशिश कर रहा था। आइ रितु नुदोंना बे जानला मानलानो आंखौ बेबायदिनो न' सिंनिफ्राय बोनानै लाबोदों आं जेबोखौनो खालायाखै आइ तेरा ड्रामा यहाँ नहीं चलेगा, चल उठ उठ। इंस्पेक्टर सर मैंने कुछ नहीं किया। चुप, एरा समझाई क्या? चल पुलिस स्टेशन चल चल। आइ माइबा बुं आइ आं जेबो खालायाखै बिसोर फुलावनो गोरोन्थियावनो फैफ्लांदों खोमा सोरखौबा हमनांगौ सोरखौबा हमफ्लांदों आं जेबो खालायाखै आइ। इंस्पेक्टर सर आप इस तरह से ऐसे नहीं ले जा सकते मेरे अंकल को। आपके पास सबूत बोला था, कहाँ है सबूत? अरे मिस्टर रितु, हम ऐसे ही यहाँ पे नहीं आए, हमारे पास बहुत सारे सबूत है। आप बोलते रहेंगे या दिखाएंगे भी? नहीं तो आप इस तरह से मेरे अंकल को नहीं ले जा सकते, इस तरह से आप नहीं कर सकते। मा सबूत दंबा बिसिनाव खारनोबो हालादां बेफोर गासैबो नकलि बिसोरो प्रुफफोरा जेबो प्रुफ नङा बिसोरो आजिखालि कम्पिउटारावनो गासैखौबो बानायजोबनो हायो बेफोर जेबो नङा बेफोरो। आई चुप, क्या बोल रहे हो? हाँ ओइ हाला कम्पिउटारनि बाथ्रा बुंनो फैदों नोङो हो गावनि माथोखौनो हो। गावनि माथो? जोंफोरनाव गासै सबूत दंजोबो बाजाय। जेबो सबूत गैया नोंसिनाव, नोंसोर थगायदों आंखौ फासायनो नागिरदों। ओइ हाला नोंखौ फासायनायनि जोंहा जेबो गोनांथि गैया मिथिबाय। नों बेबायदिनोखा, नोंनि आसोल महरसो बियो मिथिबाय। नोंनि आसल महरखौ रितुआ नुवाखै, दिनैसो नुगोन। नोंसोर माबा खालायदों, नोंनो आसोला। हाजार नों ड्रामा खालायबाय था, नोंनि ड्रामाया जाफुंला मिथिबाय। दिनैनि सबूतखौ नुनायनि उनाव नोंखौ रावबो फोथायखाला आरो बेखौ रावबो कम्पिउटाराव बानायाखै, बे नोंनि माथो नोंनो गोजा, नों आरो बक्सि। सन्जेब नों खिन्थु मोजां खामानि मावाखै मिन्थिखा। सन्जेब नों आंखौ नंखाय दायाव फासायदों, नोंबो खारखाया। नोंखौ फासायनायनि जेबो गोनांथि गैया जोंहा, नों बायदि लफिया नङा जोंफोरो। स्थिर थाना नोंसोरो। अभी बातें करने का समय नहीं है, रुको मैं सबूत दिखाता हूँ। ये रही रिकॉर्डिंग टेप, अब सुनो। हाँ रिकॉर्डिंग टेप खोनासं दानिया खोनासं। नोंसोरखौ जा सिगिनो थाखायसो खालायदोंमोन आं। गथ' मानसिखाय उनखांनानै बुथारासै आं मोनसे सान्स होबाय। नोंनि लोगोआ मोजाङै बुजायखा खिन्थु मिथिखा आरो मोजाङै मोनसे बाथ्रा खोनासंना लाखा। बेफोर बाथ्राखौ जुदि नोंसोर पुलिसनो फुलावबो खिन्थायो बा रेकर्ड खालायो मायबा खालायो गोसोआव लाखिखा खिन्थु रितु आरो बिनि फिसाज्लाया थैखागोन जोंनि आखाइनिफ्राय। आं हाला सिनायाखै आंखौ। आं नङा बियो, आं नङा, ये मैं नहीं हूँ, मैं नहीं हूँ। चुप चुप। नुदोंना बाजै नुदों? दा खोनानो मोनबायना गावनि खोमाजोंनो? दाथ' फोथायबाय बाजै नोङो? फोथायनाय मोनबायना दा बाजै? नोंथ' जोंफोरखौ फोथायामोनानो प्रुफ नांगौ होननानै। दा नुदों नोंनि दादैया नोंसोरखौ बेसेबां खोमसियाव लाखिदोंमोन अनफ्ला अनफ्ला, बेसे गिदिर थखा होदों नोंसोरखौ। नोंनि दादैया बिसो असलि महर। नङा बेफोर गासिबो नंखाय, कम्पिउटारनि माथो गैया बिसोरो गासिबो नंखाय। दादै मानो बेबायदि खालायनाय? माने इसेबां गिदिर फोथायखेबस' खालायदों दादै? मानो बेबायदि खालायनाय? आंथ' नोंसोरखौ गावनि मानसि होननानै सानोमोन, आंथ' नोंखौ गावनि बिफा बायदि मोनोमोन। मानो एसेबां गिदिर थखा आंखौ, मानो एसेबां गिदिर फोथायखेबस' खालायखौ दादै? मानो बेबायदि खालायनाय? आइ आंखौ फोथाय, नै आंखौ फोथाय, आं जेबो खालायाखै बेफोरखौ। बिसोरो आंखौ फसायदों, आंखौ बिसोरो गासैबो थगायजोबदों आइ, नंखाय गोजा बेफोरो, कम्पिउटारजों बानायनायसो बेफोरो आइ। दादै आंखौ थगायनायनि थाखाय, आंनि गोसोखौ सेफायनायनि थाखाय, आंनि न'खरखौ सेफायनायनि थाखाय बिफा बायदि अननानै लाखिदोंमोन आं, बिफा साननानै एसेबां फोथायोमोन आं। नोंसोर बेबायदि खालायदों, नोंसोरनो आंनि हौवाखौबो बुथारनो नाजादोंमोन, आरो नों आंनि फिसाखौ बुथारनो नाजादोंमोन, एक्सिडेन्ट खालायदोंमोन नोंसोरो। एसेबां गिदिर फोथायखेबस' खालायदोंमोन, माबोरै हानाय बेबायदि खालायनो हो? नोंखौ रुनिया आबौ होननानै बेसे अनो, बेसे निजिनि बिबौ साननानै बामजायो खेलेयो, आरो नों बे मानसिखौनो बुथारनो नाजादोंमोन एक्सिडेन्ट खालायनानै। एसेबां गाज्रि मानसि नोंसोरखौ गावनि मानसि साननानै आंनि न'खराव लादोंमोन, जायगा होदोंमोन, न'खराव थानो होदोंमोन बिफा साननानै।
आंनि अननायनि फिथाइखौ नोंसोर बेबायदिसो होबाय एसेबां बोसोरनिफ्राय नोंसोर आंजों बेबायदिसो एरसोखोमा बेफोर गाज्रि खामानिफोरखौसो मावगासिनो आं आरो एसेबो खमखौनो मोनाखैमोन एसेबो मोनथिनो मोनाखैमोन आंनो जाम्बि आंनो फाग्लि आंनो खर' गाज्रि आंखौ रादाया एसेबां बुंदोंमोन बिसोर बेबायदि होननानै थेवबो आं फोथायामोन गावनि साननानै उन्दैनिफ्रायनो लोगो मोननाय मानसि गावनि बिफानि बैसोनि मानसि माने बेबायदि खालायनो होननानै आं रादाजों नांज्लायोमोन नोंसोरनि थाखाय नोंसोरखौ मोजां होननानै रादाजों नांज्लायोमोन माबायदि आं बेबायदि नुनानैबो नुयै जानो हानाय नों सोरबायदि एसेबां गाज्रि मानसिखौ आंनि न'खराव माबायदि थानो होनो हानाय आं नङालै बियो आंखौ फसायदोंसो रेकर्डिंआ नंखाय बुङा मिथिबाय रेकर्डिंआ नंखाय बुङा दासो बुजिबाय गाबोन पुलिसा टेस्ट खालामनो लांगोन होननानै आबाखौ लांगोन होननानै बुंदोंमोनथ' नों बेनिखायनो आबाखौ एक्सिडेन्ट खालायदोंमोन दासो बुजिजोब्बाय आङो नुजोब्बाय आङो मोनथिजोब्बाय नोंखौ फोथायला आङो नों बयनिख्रुइबो गाज्रि आखलनि मानसिसो आंखौ बुथारनो नाजाबाबो जेबो नङामोन आंनि फिसाज्लाखौ नोंसोर बुथारनो नाजादोंमोन एसेबां गाज्रि गोसोनि गाज्रि मेलेमनि माबायदि जानो हायो सासे मानसिया आंनि हौवानि महर होनानै नोंसोरो आंनि सम्पथिखौ लुथिनो फैदोंमोन लबावनो हो आंखौ जुदि गावनि फिसाजो होननानैनो अनगौमोन बेफोरखौ खालायामोन खेबसेल' बुंमोन आंनो सम्पथिनि आधा सम्पथि आंनोबो नाम खालायनानै हो बा बक्सिनि नाम खालायनानै हो आं रंजा खुसि खालायनानै होगौमोन आंहा निजेनि होननानैलाय सोरथ' दंमोन रावबोआनो गैखाया नोंसोरखौनो निजेनि साननानै एसेबां अनोमोन आं एसेबां फोथायोमोन नाथाय नोंसोर फोथायजानायनि मानसियानो नङा इंस्पेक्टर सर जल्दी ले जाइए इनको लोगों ने इतने सारे बच्चों को मारने की कोशिश की है और मेरे बच्चे को भी इन लोगों तो फांसी होना चाहिए इन लोगों के लिए तो फांसी भी कम है मानसिया सोरबा धोन सम्पथिनि थाखाय गावनि महरखौ सोलायनानै सार्जारि खालायो एसेबां गाज्रि गोसोनि मानसि नोंसोरो माबायदि फैयो नोंसोरनि खर' मेलेमाव बेफोर खोथाफोरा नोंसोरबायदि मानसिया बेबायदि समाजाव थानायनि जेबो अधिकार गैया नोंसोरबायदि मानसिनि जायगाया जेलावसोखा जेलाव इंस्पेक्टर सर जल्दी ले जाओ इनको और इसको कड़ी से कड़ी सजा दीजिएगा चलो समझ में आ गया ना हैं धोखा देने का चोरी करने का मारधाड़ करने का क्या नतीजा मिलता है अब जेल में सरना जेबो टेनसन लानांला दे बाजै गासैबो मोजां जाजोबसिगोन हालाखौ जेलाव लांबायना दा जेबो टेनसन गैला हाला आरो बक्सि बिसोर सानैनि थाखायबो बेसेबा मोजां प्रुफ मोनखाबाय बिसोर आरो माब्लाबाबो गखाला पुलिसा नांगौ बायदि साजा होखासिगोन बिसोरखौ मानो बेबायदि खालायनांगौ देनाय आं बेसे थार गोसोजों गावनि बिफा होननानै सानोमोन बक्सिखौबो निजेनि न'नि मानसि होननानै सानोमोन एसेबां अनोमोन आं जानांगौ बेखौनो होयोमोन अनोमोन निजेनि बिफा सानोमोन आं बिसोरखौबो आंनि न'खरनि सासे सोद्रोमा सानोमोन नाथाय मानो बिसोर बेबायदि फोथायखेबस' खालायनांगौ आंखौ धोन सम्पथिनि लबाव मानसिया बेबायदि गोसो सेफायनो हायो एसेबां बोसोर थाबाय आंनि न'आवनो एसेबोलाय बिसोरनि गोसोआ गुलियासैना एसेबो बिसोरनि गोसोआव अननाय फैनो रोङासै रनिया एसेबां आबौ होननानै गेलेयो मोजां मोनो बे मानसियानो बेखौ बुथारनो नाजादोंमोन दाबो माबा सिमांखौ नुनाय बायदिसो मोनबाय दं आं सोरबा मानसिया एसेबां गिदिर फोथायखेबस' खालायनो हायो सोरबा एसेबां गोसो गाज्रिनि मानसिफोरखौ एसेबां गुन्दा मानसि डाकायत मानसिफोरखौनो आं न'आव फिसिबाय थादोंमोन जिबौखौसो न'आव फिसिबाय थादोंमोन आं दे बाजै दाबो आरो जि जाबाय गोबोयबाबो बाजै नों बिसोरनि आसोल महरखौ नुनो मोनबायना न'नि मानसिथ' रावबो गैखाया बिमा बिफाबो गैया बिसोरखौनो गावनि मानसि होननानै एसेबां फोथायोमोन आं मानो बेबायदि खालायनांगौ दे एसेबां बोसोरनिफ्राय आंखौ एसेबां फोथायखेबस' खालायबाय दङ रादायखौबो बिसोरनो बुथारनो नाजादोंमोन एसेबां थगायदुसि बाजै बेफोरबायदि मानसिफोरनि थाखाय जेबो टेनसन लानांलालै बिसोर अननायनि काबिल नंखाया जुनारफोराबोसो फिबावबा अनजानो रोङो नाथाय बिसोरो जुनारनिख्रुइबो बांसिनसो सैमायाबोसो मालाय फिबावबाथाय वफादार जाबावो बिगोमाखौ धोखा होबावा बिसोर सैमानिख्रुइबो उन्दै थाखोनि बिसोरनि थाखाय दुखु लाना जेबो लाब गैया बाजै बिसोर अन्थाइ बिखानि मानसिखा बिसोरनाव गोसो गैखाया नङाब्लालाय एसेबां बोसोर नोंसिनि न'आवनो थाबाय आरो नोंसिनि बारगानो बेबायदि खामानि मावबावो बिसिनि महरखौ नायनोनो गोसो गैला आं पुलिसा जेसेबां हागौ एसेबां गोबाव जेलाव लाखिबानो जागौ बिसोरखौ आरो बक्सियाबो माबायदि खालायनो हानाय बियो बक्सियाथ' आरो आंनि गोसोखौ बांसिन दुखु होदों
आंनि हौवा जानानै आंजों आंनि गोसोखौबो बक्सिया बेबायदि सिफायबाय। दे बाजै जे जाबाय जाबाय पापनि खामानिखौ फिननायखौ बिसोरबो मोनखाबाय। दा नोंसोरबो मोजाङै मोजां गोरोबलायनानै संसार जालांबानो जाबाय। बेनिफ्राय दा राधायाथ' जेरावसो दं। राधाया मा जागोन? माबोरै बख'गोन बिखौ? जागोन र' बेबो लासैनो। राधाखौ माबोरै जेलनिफ्राय बख'नानै लाबोदो, माबा मोनसे खालामनानैबाबो। आं बिसोरखौ फोथायनो हाला। औ बाजै नायगासिनो र' राधाखौबो माबारैनो जेलनिफ्राय बख'नांगोन। माब्ला गगोनलै थांनो लुबैजोब्बाय आं। थानोनो हायासो मोनबाय आं। हा? आदै माने नों माबोरै बेयाव? गैला, बक्सि गासैबो सेस जाजोब्बाय। हा? मा जाखो? आफा बुंनाय मा जानाय? गैला, जों फसिबाय।